गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्गआ हरखाब दुगैबाय थानाय समाव दुगैग्रा खथायाव फिस्लायना गोग्लैना खर'आव दुखु मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांखौ दुखु मोननाय लोगो लोगो डिब्रुगड़नि सन्जीवनी देहा फाहामसालियाव थिसनना फाहामथाय होनायनि उनाव थोंजोङै गुवाहाटीयाव मोजां फाहामथायनि थाखाय लाबोनाय जायो। बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै सिनायथिनो गासै फरायसाफ्रानो गुन गोनां सोलोंथाइ लानानै माहारिखौ बिबान लानांगौ बुंदों मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। मुसलपुर दख'रा दुलाराय फरायसा आफादनि बानजायनायाव नैरोजा नैजिनै मायथाइनि एसएसएलसी आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ दिनै मुसलपुर जौसिन फरायसालिनि रुंसारि धरनीधर बसुमतारी गोसोखांथि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो मुसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गपाल चन्द्र बर'आ आरो मेलखौ बेखेवना होयो बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मुरसि नन्देश्वर बर'आ। बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि मानगोनां मुरसि खोरोमदाव औवारिया। थागिबि खिलुनजियानि मुङाव जानला मोनला हा होजाया। 2003 मायथाइनि सिगाङाव बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव थानाय मानसिफोरा हानि मोनथाय मोनगोन। बे बिथिङाव बिटिआर खुंथाया राहा लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 6 सिड्युल दानायनि उनाव बिटिआर ओनसोलाव थानाय सुबुंफोरा हानि मोनथाय मोना बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। रांखान्थियारि लोरबांथि जालांनाय श्रीलंका हादराव गोदान हादरगिरि रनिल विक्रमसिंहेखौ श्रीलंका हादरनि गोदान हादरगिरि महरै सायख'बाय। गटाबाया राजापाक्सानि उनाव दिनै रनिल विक्रमसिंहेखौ गोदानै श्रीलंका हादरनि गोदान हादरगिरि महरै सायख'नाय जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसाम सरकारनि गोख्रों बिथांखि रायजोआव खहा जाजानाय अमा फिसिग्राफोरनो 1,47,00,000 रांखौ गथायबाय आसाम सरकारा। 10 साननि गेजेरावनो खहा जाजानाय अमा फिसिग्राफोरनो सरकारा अनसुंथाइखौ होगोन होनना खौरां बिजोङाव बुंदों मन्त्रि अतुल बराया। बेटियानि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया गंसे एम्बुलेन्स दान होदों। दिनै बेटियानि 69 नं अदालगुरि बियामनि सिङाव थानाय 20 बिसना थानाय अदालगुरि सिभिल हस्पिटालाव बेटियानि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया गावनिफ्रायनो गंसे एम्बुलेन्स दान खालामो। बिथाङा एम्बुलेन्स दान खालामना रायजो राजाफोरनो गोनां जानाय समाव हेफाजाब होगोन आरो साफ्रोम सुबुंफोरा नांगौ समाव सिबिथायखौ मोनगोन होनना आसा खालामदों। बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीया हानायसेबां हस्पिटालखौ साबसिन खालामनो नाजागोन होनना खोथा होदों। जुलि जाखानाय गथ' सासे गोनांखाय हिन्जावखौनो केरालायाव दोनखारलांदों नाथाय सेंग्राया जुलि जायाखै आरो बिसोर सानैबो गामि गंसेनिनो। सेंग्रानि मुङा रंजालु बर' आरो जुलि जाखानाय आइजोनि मुङा पुर्निमा बसुमतारी। आइजोनि मुंखौ गामियाव हाजो होननानैबो गाबज्रियो। गामिनि मुङा जाबाय 2 नं खौबारि जिल्ला सनितपुर एरिया राङापारा। सेंग्रासानि मबाइल नाम्बार 9061243726। बे सावगारि नुनाय सानै मानसिखौ सोरबा सिनायब्ला थाबैनो 800000485995 जानबुं नम्बराव खौरां हरनो नखरनि सुबुंफ्रा खावलायहरदों। सीमान्त चेतना मंच पुर्बोथोननि बानजायनायाव अग्निपुराव हाबैनो गोसो गुदुं लाइमोनफोरखौ कुसुगावआव फोरोंथाय होदों। भारत सरकारनि अग्निपुर बिथांखिनि गेजेरजों लाइमोनफोरखौ अग्निपुराव थिसनथाय होनो नागिरनायखौ नोजोर लाखिनानै सीमान्त चेतना मंच पुर्बोथोननि बानजायनायाव अग्निपुराव हाबैनो गोसो गुदुं माखासे लाइमोनफोरखौ कुसुगाव पाब्लिक गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आगु माखासे फोरोंथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय जुन दानाव देहायारि फोरोंथायखौ होखांनायनि उनाव दिनै लिरनाय आनजाद खुंनाय जायो। बे आनजादाव खमैब्लाबो गासै 200 फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरि महरै भारतारि रौनिया हान्जानिफ्राय आजिरा मोननाय बिथांमोनजों लोगोसे सीमान्त चेतना मंच पुर्बोथोननि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर सरकारा मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि बायदि थांखिफोरखौ लानानै हाबा मावनो आवगायबोदों। चिरां जिल्लानि आइअसिएल बिजिया टाउनशिपआव थानाय डिपिएसनि आरसिसि सावराय जथुम नब्लाङाव सुपार 50 इउपिएसनि फोरोंथाय मावबादाखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दिल्लीनि सानायखौ आइएस एकाडेमिनि गायसनगिरि चेयारमेन एके मिश्रआ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।